जे दानिया मा दङ जोंनिया सोंथि 11.1 आवहाय ना बेवहाय नोङो गाहायनि मोनफ्रोमबोनि थाखाय आखान्थिनि नायबिजिरनायखौ आखिनायनि नायबिजिरनायखौबो हो जे जों गाहायनि मोनफ्रोमबोनि थाखाय ना बेखौहाय जोङो आखिनाय बे आखिनायजों लोगोसे मा खालामदों जोङो नायबिजिरनायखौबो जोङो होनो थिनदों जे नोंसोरो फरिखायावहाय नायबिजिरनायखौ लिरनो थिनाबाथाय लिरनो नाङा ना खालि आखिनायनि आगा बेखौ लिरबानो जाबाय ना जे बेवहाय नोङो वार्ड नाम्बारावहाय 7.6 सेन्टिमिटार गोलावनि दोंसे हांखो खोन्दो आखि जे जों सिगाङावनो मा आखिना लाग्रोनांगोन जोङो 7.6 सेन्टिमिटार गोलावनि दोंसे हांखो खोन्दो आखिनानै लाग्रोनांगोन जोङो ना बेनिफ्राय मा खालामथिन नोङो बेखौ आरो बेखौ 5.8 रुजुथायावहाय रान जे जोङो सावरायनायावहाय जोङो मा खालामदोंमोन जोङो मोनसे हांखो खोन्दोखौ जोङो 3 आरो 2 नि रुजुथायाव रानदोंमोन जोंना 3 रुजुथायनियाव दाना जों बेखौहाय मायाव राननांगौ नोङो 5 आरो 8 रुजुथायावहाय राननांगौ जोंना 5 रुजुथाय 8आवहाय राननो थिनो जोंनिया आरो दानिया मा खालाम बेवहाय मोननैबो बाहागोखौ जखा सु दाना जों मा खालामनांगौ बेवहाय मोननैबो बाहागोखौ जोङो जखा सुनांगौ माने बेसेबां सेन्टिमिटार गोलैयो जोंना 5 आरो 8 नि रुजुथायावहाय रानोब्ला बेसेबां सेन्टिमिटार जायो बेखौहाय जोङो बेवहाय जखा सुनो थिनो जखाखौ सुनो थिनाबाथ' सुनो नाङा ना आरो नायबिजिरनायखौहाय जोङो लिरनो थिनाबाथाय होना फ्राय फरिखायावहाय मा जायो नायबिजिरनाया फ्राय फैफ्रामाना खालि मा जायो आखिनायाल' फैयो आखिनायनि आगा मानो जायो मोनसेयावहाय 4 नाम्बारनि फैयो मोजाङै बेखौहाय जोंसोरो जुदि मोजाङै गोसो होनानै नायोब्लाना एकदम गोरा नङा बियो गोरलैसो बेखौ नोंसोरो मोजाङै जुदि बेवहाय खोन्थानायखौ ना भिडिअखौ जुदि नोंथांमोनाहाय जोबजासिम मोजाङै नायलाङोब्ला बुजिनो मोनगोन आरो जेबो गोरा नङा बियो गोरलैथार बेखौ नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जे फ्रायानो आखिनायावहाय माखासे गोरोन्थि खालामोना बेखायनो गोरा जानो हायाखै बुजिनो नागिरा बेखायनो जों नोंथांमोनाहाय जाहाथे बुजियोना भिडिअखौ मोजाङै नायलां जाहाथे 4 नाम्बारखौ नोंथांमोना फरिखायावहाय गोरलैयैनो मोननो हायो जे जोंना बेवहाय सोंथि 11.1 नि 1 नाम्बारावहाय जोंना मा होनदोंमोनलायो जे सिगाङावनो जोंखौ मा खालामथिनदों 7.6 सेन्टिमिटारनि जोङो हांखो खोन्दो आखिनांगौ ना जे नोंसोर पेन्सिलजों आखिबानो जाबाय जे बेवहाय एसे पेन्सिलजों आखिनायावहाय केमेरा बानाय भिडिअआवहाय नुवा जादों ना केमेरा बारा थिग नङा बांद्राय मोजां नङा बेखायनो नोंसोर बेवहाय आङो मा खालामगोन कलमजों बोनोसै नोंसोरो फरिखायावहाय मा खालामबानो जाबाय पेन्सिलजों बोबानो जाबाय ना जे मा खालामथिन जोङो बोनायखौथ' मिथिखायो ना मानिफ्राय लानांगौ जोङो 0निफ्राय लानांगौ जोंना 0निफ्राय जोङो 7.6 होनदों नालाय 7 बेनिफ्राय फुनै बेवहाय मा जाबाय 5 दं बेना नैबे 6 आंना बेवहाय स्केलाव लिरनाय दंखायोना फ्रायानो लिरनाय थाया होमबाबो नोंसोरो मिथिखागौ जायोना बेवहाय 5 एसे गोलावाहाय ना ओमफ्राय नैबे 6 नालाय बेवहाय थागोन बियो 7.6 दाना जों बेखौहाय मा मुं होगोन जोङो AB मुं होगोन जोंना AB जे सोरबा बायदिया मा खालामनो हागौ जे जोङो 7 होननानै बुङोब्ला जों मा खालामो खायफाया 1 निफ्राय 7 सिम लानो नागिरो ना बिदि नङा जे मा खालामनांगौ जोङो 0निफ्राय 7 सरि जे जों 0निफ्राय 7 लानांगोन जोंना बे 7.6 होनो नालाय जोङो नैबेसिबां बारहैनांगोन जोंना जे खायफायाथ' मिथिखायो बे मिथियैफोरनि थाखाय आं एसे बुंबाय बेनिफ्राय मा खालामनांगौमोन जोंनियाहाय जे इन्ट्रडक्सन मोनखादों जोङो बिनि जोङो मा खालामनांगौमोन जोङो नैबे ABखौ ना ABजोंहाय जोङो खना सा जानाय जों मा खालामनांगौमोन जोङो AX रोदा बोनांगौ जोंना एसे गोलाव आखिखाबाय दे आङो बेवहाय एसे गोलाव आखिना लाखानांगोन मानो होनबा जोङो 5 आरो 8 नि रुजुथायाव रानगोन ना होमबा मा जागोन जोंनाहाय 13 जागोन बेना 13 जागोन 5 जों 8 दाजाबोब्ला ना 13 जागोन नालाय बेखायनो आं बेखौहाय गोलाव बोनानै लाखाबाय आङो ना दानिया जोङो मा खालामनांगौमोन जोङो ABखौ लानानैथ' जों बेवहाय खनासा जानाय मोनसे AX रोदा आखिबाय जोंना दानिया जोङो मा खालामनांगौ जोङो बेसेबां रुजुथाय होना दंमोन जोंनाहाय आखिनांगौआहाय 5 रुजुथाय 8 ना 5 रुजुथाय 8आवहाय जोङो लांनांगौ अब्ला मा खालामनांगोन जों बे 5 आरो 8खौ जोङो दाजाबनानै बेसेबां मोनगोन जोङो 5 जों 8 दाजाबबाथाय 13 होमबा जोङो AXनि सायावहाय जोङो मा खालामनांगोन मोन 13था जोङो मा आखिनांगोन जोङो बोरला आखिनांगोन जोंना माबायदि आखिनांगौमोनलाय जोंनियाहाय एखे समाननि ना एखे समाननि एखे जानथायनि जोङो मा खालामनांगोन जोङो बेवहाय बोरला आखिनांगोन जोङो ना एसे फिसा फिसा आखिखानांगोन जोङो 13था गोजोन नालाय ना बेयाव मा जागोन 1 2 देरद्रायबावसिगोन आङो ना एसे गेदेर जाखासिगोन बियो एसे फिसा आखिबावनोसै बेखौहाय मा होनो कलमजों आखिखादों नालाय ना गोमोरखानाय ना बियो एसे फिसा लाबावनोसै जाहाथे जायगा थोयोना माबा जादों बेवहाय 1 एसे दिगदार जायो दे दिगदार जादों आगदाथिं बानायब्ला नोंसोर नुनो नागिरा ना ओंखायनो एसे दिगदार जाबाय बेवहाय आखिथिं बानायनांगौ जाबाय सुबिदा जादों 1 नैबे जेराव दानस'दों ना बेखौ लानानै 2
बेवहाय 3 बेखौहाय गुवारबो खालामना गुसेबो खालामना दे जेरैहाय दङ बेखौहाय लानांगोन जों ना माने जेसेबां गुवार ना इसेबां समानैनो जोङो बेखौहाय आखिनांगोन जों ना 1 2 3 4 5 6 बेखौ एसे गिदिर गिदिर आखिबानो जाबाय नोंसोर ना 7 8 9 10 11 12 13 था जाबाय दे एकदम मोले मोले जाबाय ना सिनायासै खोमा ना सिनायासै दां आं ओरै आखिनोसै ना सरि इदि आखिबानो दहायनो नोंसोर नुगौमोन ना बेवहाय सरि 1 2 3 4 5 6 फरिखायावहाय खननै खनथाम आखिना दे दिगदार जागोन ना लेथ्रा नुयो खनसेल' माबानो जाबाय 7 8 9 6 लरायबाय दे आंना एसे 10 11 12 13 ना एसे लरायजोबबायगोन दे लरायाखै ना दहायनो आखिनाय एसे दिगदार आरो ना दाना जों बेवहाय मुं होदो ना गासै मोनजिथाम जाबोबाय जोङो बेवहाय मुं होदो मा मुं बे ए लादों नालाय ना ओमफ्राय बेखौहाय जोङो A1 A2 A3 A4 A5 A6 A7 A8 A9 A10 A11 A12 A13 दाना मा खालामनांगौमोन जोंनाहाय जे जोबथारनायनियाव ना जोबथारनायखौ जोङो मा खालामनांगोन जोङो जोबथारनायनिफ्राय जोङो नैबे बि बिन्दुखौ जों मा खालामनांगौमोन फोनांजाबना लानांगौ जों ना होमबा जों मा जोबथारनाया मा A13 जों जोङो नैबे बि बिन्दुआवहाय जोङो फोनांजाबना लानोसै जोङो ना माने जोङो नैबे A13 जों जोङो बि खौहाय जोङो फोनांजाबबाय जों ना दाना मा खालामनांगौ A13 आरो बि नि लिगै जोङो मोनसे हांखो बोना लानांगोन जों ना जों माबायदि हांखो बोनांगौ जोंनियाहाय हांखो बोनांगौ बबेनिफ्राय जों बोनांगोन जोङो 5 आरो 8 रुजुथायाव राननांगौ होमबा जोङो सिगांनिया मा जागोन जोंनाहाय 5 जागोन बेना 5 होननाय लोगो लोगो जोंनिया मायाव थागोन जोंनाहाय A5 आव थागोन मिथिबाय 5 होननाय लोगो लोगो A5 आव होमबा A5 आव जों मा खालामनांगोन जोङो मोनसे A5 खौ लानानै जोङो A5 निफ्राय जों मोनसे बोरला आखिनांगोन जों ना जे जों सिगां बोरलाखौ मानिफ्राय आखिग्रोगोन नैबे जोबनायावहाय ना A13 निफ्राय जोङो बोरला आखिग्रोगोन जोङो बोरलाखौ आखिग्रोगोन जोङो जे बेवहाय जोङो बोरलाखौ जेसेबां गुवार आखिदों ना बेयाव बेसेबां गुवार आखिदों जोङो बैयावहायबो जोङो मा खालामनांगोन A5 आवबो ना एसेबां गुवारखौनो जोङो आखिनांगोन जे बेवहाय जोङो मा खालामनाङा बेखौहाय जोङो मा खालामनो नाङा गुवार गुसेब खालामनाङा जों ना पेन्सिला बांद्राय ख्रा खालामनो नागिरा ना बांद्राय थिग नङा बियो जाबाय बेयो ना जेसेबां गुवार लादों बेखौहाय जोङो एसेबाङैनो ना समानैनो लानानै जोङो ना नैबे मा खालामनांगोन A5 आवबो जोङो बोरलाखौ जोङो आखिगोन जोङो ना A5 आवहाय लाइटआ एसे माबानो नागिरो ना A5 आवहाय जोङो बोरला आखिबाय जोङो ना दाना मा खालामबाय जोङो नैबे दाननाय बोरलाया दाननाया ना बेसेबां गुवार बेखौहाय जों मा खालामनांगोन जोङो सुनानै लानांगोन जों ना नैबेनिफ्राय जों जखा सुदो जोङो ना बेसेबां गुवार होमबा एसेबां गुवाराव दानदों बेयो ना एसेबां गुवार जाबाय बियो दाना मा खालामनांगोन जोङो नैबेनिफ्राय ना नैबे दाननायनिफ्राय जों बेयावहाय जोङो बोरलाखौ दानस'हरदो आरो ना बे बोरलाखौ जोङो दानस'हरदो दानिया नैबेनिफ्राय ना बेवहाय जेराव दानस'दोंमोन नैबे बोरलायाहाय सिगांनि बोरलाया ना बे बोरलाया जेराव दानस'दोंमोन बेवहाय ना बेवहाय दानदोंमोन अब्ला बेयो मा जागोन बेयाव लानानै जोङो जेब्ला बोरला आखिगोन जोङो ना बेबायदि दानस'गोन बेयो ना दाना मा खालामदो जों बेखौ फोनांजाबदो जोङो ना फोनांजाबदो होमबा जोङो मानिफ्राय फोनांजाबनांगोन जोङो बे A4 निफ्राय नङा जोङो ना 5 नालाय होमबा A5 निफ्राय लानानै जों बेखौहाय फोनांजाबगोन जोङो ना अब्ला बेखौ फोनांजाबब्ला मा जागोन बेयो नैबे दाननायजों लोगोसे जों दानस'लायदों ना जि बिन्दोआव दानस'लायदों बेजों फोनांजाबबानो जाबाय नोंसोरो पेन्सिलजोंनो फोनांजाबबानो जाबाय ना आं बेवहाय जाहाथे नोंसोर ख्रा ख्रा नुयोना बेनि थाखाय खलमजों फोनांजाबबाय अब्ला मा जाबाय बिसोर मोननैयाहाय मा जाबाय लिक जाबाय बियो ना अब्ला नैबेखौ मा बिन्दो होबाय जोङो सि मुं होबाय जोङो ना सि मुं होबाय जे दानिया आखिनायनि आगाखौ जोङो फरिखायावहाय ना आखिनायनि
आगा जे आखिनायनि आगाखौथ' जों लिरखाथारनांगोन जों ना आखिनायनि आगाखौ लिरखाथारनांगोन जों बेयावहाय नायबिजिरनायखौ फ्रायानो फैया ना बांसिनावनो नायबिजिरनाय फैया नोंसोरो नायबिजिरनायखौ जेब्ला आखिनो थिनो सरि लिरनो थिनो ना फरिखायावहाय अब्ला लिरबानो जाबाय बेवहाय जोङो सिगाङावनो नाम्बार 1आव मा खालामदों जोङो ए बि बेसेबां आखिदोंमोन जोङो 7.6 सेन्टिमिटार आखिनाय जाबायना जोङो आखिनायावहाय बारा लिरनांगौ बेबायदि नैबे आखिनाय आगेना जे जों सिगाङाव मा लिरलांदों सिगांनिफ्रायनो जों लिरलांबाय थाबानो जाबायना जे जोङो सिगाङाव मा जादों ए बि जोङो 7.6 सेन्टिमिटार आखिनाय जादों जोंना आखिनाय जाबाय बिनिफ्राय नाम्बार 2आवहाय मा खालामदों जोङो ए बि जोंहाय ना ए बि जों खनासा जानाय ना ए बि जों जोङो खनासा जानाय मा खालामदों ए एक्स रोदा बोनाय जाबाय ना ए एक्स रोदा बोनाय जाबाय बिनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3आव मा खालामदों जोङो नाम्बार 3आवहाय ना ए एक्स रोदानि सायावहाय जोंना ए एक्स रोदानि सायावहाय मा खालामदों जोङो माखासे बोरला आखिदों जोंना जे जोङो ए एक्स रोदानि सायावहाय मोनबेसे जोङो बोरला फज'दों जोङो मोनबेसे बिन्दो फज'दों जोङो बेसेबां जे जोङो रुजुथायखौ जोङो बेसेबाङाव रुजुथायाव राननो थिनदों जे जोंनिया राननो थिननाय रुजुथाया 5 आरो 8 ना 5 जों 8 दाजाबनायाव बेसेबां मोनो जोङो 13 होनबा बेयाव बेसेबां थाबोदोंमोन जोङो 13 ना 13 बिन्दो 13 बिन्दोफोर ना 13 बिन्दोफोर मा मुंजिनाहाय A1 A2 ना A1 A2 A1 A2 ना जे बेखौहाय जोङो A1 A2 बिदि गोबां गासिखौबो लिरजोबोब्ला जोंना गोलावथार लिरनांगोन जोंना बेखायनो जोङो डट होनानै लास्टनिखौ लिरबानो जाबायना A13 नङाबा जों बांद्राय गोलाव लिरबा जोंहा टाइमाबो थानाय नङा आरो गोबाव सम नांगोन ना जाहाथे मा जागोन बेवहाय मा होनदों 13 बिन्दोफोर A1 A2 A13 ना A13खौ मा खालामबाय जोङो A13खौ जोङो AX रोदानि सायाव फज'ना AX रोदायाव फज' जाहाथे मा जानांगोन बेवहाय जाहाथे मा होनदों जाहाथे A निफ्राय A1 नि जानथाय ना A निफ्राय A1 नि जानथाया मा जागोन बेवहाय A1 निफ्राय A2 नि जानथायनि समान ना बिदिनो बेखौबो डट होनानै लास्टआवहाय लिरबानो जाबाय A12 A13 माने बिनिफ्राय बिनि जानथाय आरो बिनिफ्राय बिनि जानथाय गासिबो जाजोबगोन जोंनाहाय समान जाजोबगोन बियो ना बेबायदि जानाय जाहाथे जोङो फज'बाय आरो ना जायो दाना नेक्स्ट नाम्बार 4आवहाय जोङो मा आखिदों जोङो नाम्बार 4आवहाय A13 B खौहाय जोङो फोनांजाबदों जोंना A13 B खौ फोनांजाब ना बा दाजाब बा फोनांजाब एखे बेवहाय दाजाब बा फोनांजाब ना ओमफ्राय नाम्बार 5आवहाय जों मा खालामदों 5 नाम्बाराव जे बेखौहाय फोनांजाबनाय खांनायनि उनाव ना A13 B खौ फोनांजाबखांनायनि उनाव मा खालामदों जोङो A13 B नि लिगै जोङो मा खालामदों A5 C जोङो दोंसे हांखो खोन्दो बोनाय जादों जोङो ना बेखौहाय जोङो मा होनदों दानिया माखौ लानानै जोङो A5 खौ लानानै ना A5 बिन्दोनि गेजेर बा A5 नि गेजेरजों A5 खौ लानानै नालाय ना A5 नि गेजेरजों मा खालामबाय जोङो A5 नि गेजेरजों मा खालामबाय A13 B नि लिगै मा खालामदों जोङो A13 B नि लिगै A5 मा खालामदों जोङो A5 C ना A5 C मा खालामदों दोंसे हांखो बोनाय जादों जोंना A5 C खौहाय मा खालामदों जोङो A5 C खौ जोङो A5 C खौ ना AB खौहाय जोङो C बिन्दो दानस'जाथे मिथिबाय A बिन्दोखौ माने C बिन्दो दानस'जासे नैखौ एसे ओरै लिरबानो जाबायना जे मा होनदों A5 नि गेजेरजों A13 B नि लिगै AB खौ C बिन्दो दानस'जासे जोङो दोंसे हांखो खोन्दो बोनाय जाबायना AC खौ माने A5 नि गेजेरजों मा होनना बुंदों A13 B नि लिगै AB खौ C बिन्दोआव दानस'जासे मा खालामदों दानस'जासे A5 C
मा होनो दानस'जासे दोंसे हांखो खोन्दोबो ना दोंसे हांखो खोन्दो बो बा दोंसे हांखो बो बेखौ लिरबानो जाबाय ना बेवहाय अब्ला मा जागोन अब्ला सियाहाय ना अब्ला मा जादों बेवहाय अब्ला मा जागोन बेवहाय माने ए बि खौहाय ना अब्ला ए बि मा जागोन बेवहाय ए बि खौ अब्ला ए बि खौ सिया मा खालामगोन 5/8 रानो बा थामहिनबा मा जागोन थामहिनबा AC रुजुथाय CB इक्वल मा जागोन 5/8 सरि लिरनायखौ नुवासै ना 5/8 माने बेवहाय AB खौहाय सिया ना सिया 5/8 आवहाय रानो एबा थामहिनबा मा जागोन AC रुजुथाय CB नि समान मा जागोन 5/8 बेयो ना दाना जों मा खालामनांगौ बेवहाय नायबिजिरनांगौ जों ना दाना जों मा खालामनांगौ जोङो नायबिजिरनांगौ जोङो जे थारैनो बियो सियाहाय ए बि खौहाय मा होनो 5 आरो 8 बे रुजुथायावहाय रानदोंना रानाखै ना जे जोङो नैबेखौहाय ना बे बेखौहाय नायोब्ला जों मोनसे आखान्थिथाम महरै मोनो जोङो सिगाङावबो सावरायनायावहाय जोङो सिनायथिनायावबो जोङो सावरायखांखादों जोङो ना जे बेवहाय बियो आखान्थिथाम जागोन बेयो ना माबायदि आखान्थिथाम ए बिनिफ्राय नैबे A13 ना बिनिफ्राय बे जागोन बि बिनिफ्राय बेखौहाय बियो नैबे जाहैबाय A5 आरो बे जाहैबाय C बेबायदियै ना जे जोङो बेवहाय मा खालामगोन जोङो बिपिटि थिउराम माने गुदि स्रेंजारि थारबुंथि ना जायखौ जोङो टेलसिन थारबुंथि होनना मिथियो बेखौहाय जोङो लानानै नायबिजिरगोन जोङो ना होमबा जे नायबिजिरनाय जोंथ' आखिनायनि आगाखौथ' लिरबाय जों ना जे नायबिजिरनायखौ नोंसोरनो जेब्ला लिरनो होगोन अब्ला लिरबानो जाबाय ना बेवहाय मा होनो नायबिजिरनायखौ लिरनो थिनाबाथाय नोंसोरो लिरनो खालि आखिनायनि आगाखौल' लिरबानो जाबाय होमबा जोङो नैबेनिफ्राय जोङो मोननो हायो जोङो ना बेवहाय आखान्थिथाम नैबे आखान्थिथाम ना बेयाव आखान्थिथाम मा जायो जोंनियाहाय बा नैखौ लानानै बेखौहाय जोङो साइडआव आखिलायाबाबो जायो मिथिबाय नैखौ नायनानैनो ना बेखौ नायनानैबो बानायनो हायो जोङो जे बेवहाय मा मोननो हायो जोङो आखान्थिथाम A5 ना A5C आ मोनसे आखान्थिथाम ना A5C बे मोनसे आखान्थिथाम आरो मा दङ बेवहाय आरो मा दङ A13 आरो B A13B बा नैयावहायबो ना बेखौहायबो जों नायनो हायो A5C A13B बे आखान्थिथामाव मा जायो जिहेतु मा जादों बेवहाय नैबेयो ना नैबे A5C आहाय मानि लिक A5C आहाय मानि लिक A13B नि बेनिखायनो मा जायो जोंनियाहाय जेब्ला जोंहा माने मोनसे आखान्थिथामनि मोनसे दानस'ग्रायाहाय ना मोनसे आखान्थिनि लिक जायोब्ला मा जायो बे आखान्थिफोरनि नैबे आखान्थिफोरनि रुजुथायाहाय ना दानस'नाय आखान्थिफोरनि रुजुथाया मा जायोमोनलाय जोंनिया समान बेखायनो मा जागोन बेवहाय A5 अपॉन A5 माने A5 अपॉन मा जायो A513 ना A5A13 सरि A5A13 आरो बेखिनिया मा जागोन AC अपॉन CB मानिफ्राय BPT ना BPT थारबुंथि बायदियैहाय जोङो मोनो जोंना BPT माने मा जोंनियाहाय गुदि स्रेंजारि थारबुंथि बा बेसिक प्रपोर्शनेलिटि थिउराम होननानै बुङो जों बेखौ ना आरो जों मा मोनो आरो जे जों बेवहाय नैबेनिफ्राय जों मोनदों जोङो ना बेनिफ्राय A निफ्राय A5 सिमा मामोन जोंनाहाय 5 जायो जोंनिया ना A5 आरो A5A13 बेवहाय मा जायो जोङो बेयो मा जायोमोन बेनिफ्राय बेसेबाङा मा जोङो आखिनायनिफ्राय जों मोननो हायो बेयो 5 बेखौ जोङो 5 आरो बेखौहाय जोङो 8 दं ना बेखैजाय 5 आरो बेखैजाय 8 था बाहागोआव दङ बियो ना होमबा बेखौ मा जागोन बियो 5 आरो बियो 8 मानिफ्राय मोनदों जोङो आखिनायनिफ्राय जों ना बाय कनस्ट्राक्शन बियो ना आखिनायनिफ्राय नाम्बार 2 दानिया जों मा मोनो 1 आरो 2 निफ्राय ना बेनिखायनो 1 आरो 2 निफ्राय जों मोनो जे मा मोनो जोङो नाय बेसोर मोननै आखिनाया समान जानाय लोगो लोगो आगदानियाबोथ' समान जाखागोन बे ना मा जागोन AC अपॉन CB नि समाव मा जागोन बियो 5
रुजुथाय 8 बेनिखायनो मा जागोन बेवहाय c आहाय ना बेनिखायनो बेयो बा जों बेखौ खनसे लिरबावनो हायो जोंना ac रुजुथाय cb = 5 रुजुथाय 8 बेयो दिन्थियो दि बेनिफ्राय माखौ जोङो बे दिन्थियो दि c आ मा खालामदों ab खौ बा आरो 8 नि रुजुथायावहाय रानो बियो ना रुजुथायाव रानो बेखिनियाहाय ना दानिया लास्टार कुइसनावहाय मोनसे दंबायो ना बेवहाय लेखायाव जोंना मा खालामदों जे नैबे दानस'नायखौ ना नैबेनिफ्राय बिनि जखा आरो बिनिफ्राय बिनि जखाखौ जोङो सुनानै नायनो थिनो बेसेबां मोनो जोङो ना जे फरिखायाव सोंबाल' लिरबानो जाबाय आरो सोङाबाथाय लिरनांला जोङो ना जे जों सुनानै नायोब्ला मा मोनबाय जोङो बेखौहाय लायोब्ला ना बेसेबांहाय मोनहैदों बियो बेखौहाय नायदो जोङो जे बेवहाय बे c बिन्दोआहाय बेसेबां राउन्ड जोंनाहाय 3 पइन्ट बेसेबां जागोन बियो 3.3 ना बियो 3.3 आवहाय मा खालामदों बियो माने c आ ओरैनो मा जागोन a निफ्राय c सिमा मा जागोन 3.3 बियो ना 3.3 आरो ओरैनो बेसेबां जागोन जोंनाहाय होमबा जोङो मा खालामदो 7.8 निफ्राय जोङो 3.3 खौ जोङो सरि 7.6 निफ्राय 3.3 खौ रानबानो जाबाय जोंना बा सरि दानख'बानो जाबाय आरो नङाबा जोङो सुना नायथारबानो जाबाय जोंना होमबा जोंना मा जागोन जोङो नैबेखौहाय बेसेबां जागोन बियो 3. मा जादों बियो नैबे 3 आवहाय ना 3.3 होमबा दाना मोनसेया मा जागोन जोंनाहाय होमबा फारसेथिं मा जागोन जोंनाहाय 4.3 बेबायदि मोनगोन आरो जों ना होमबा जों जखा सुना मोनबाय 3.3 बा 3.1 बो मोननो हागौ नोंसोर ना 3.1 3.2 बेबायदि आरो ना होमबा 6 होमबा 7 ना स' दिनै फैजा बेखिनियानोसै